आजिखालि आं नै खियैसो हाग्रामाखौ रायो लेट्रिन सिङाव थानानै हारसा हिनजाव लाग्रा ना लाग्रा नोङो जेबो गियानानो गैमारालै नोङो दै एकदमबारे डाइरेक्ट बुंखाथारबाय आङो बे लेट्रिनावखि आखाइ होनानै डाइरेक्ट सोरबा रायलायो मोनामबाय नोंनि आखाइया माबार सुना ला साबोनजों सि ना बिदि इंलिस टयलेटआव खिनो मोनफेराखैमोन नोंलाय लासिं सिंलाय हाग्रामाखौ गिनासो थाहैखो ना माना थाहैखो नोंलाय दिल्लीयावलाय स' गाइस जोङो रावनिबो UPPLनिबो नङा BPFनिबो नङा दै टाइगार आदा नोङो हयथ' गाज्रिबो मोननो हागौ नाथाय नोंना ब्लगा खालि दावराव देख्रेब एनिथिं MJ आरो नैबे हाग्रामानिल' माबा भिडिअ फैयो नामा नों हारिनि थाखाय मोनसे कन्टेन्ट मोजां लाबोब्रा बे हारसा हिनजाव जनानै नोङो बे बर'नि जिउ जारिमिनखौ नोङो बावलांनो नाङा आरो दम दंला फैब्रा जोंनि बिसनाथआव जोंनि खना खनला बिसनाथनि रायजो राजाफ्रा माबायदि खस्थ' भुगिना दं माबायदि लामा सामा नोंथाङा फैनानै खेबसे नायना थांफै अब्लासो नों बुजिगोन बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि बर'फोरा माबायदि जिउ जारिमिन माबायदि खुंथाय खुंनानै रायजो राजाफ्रा माबायदि सोलिनानै दङ लामा सामाफोरनि कन्डिशनफोरखौ नोंथाङा एसे फैनानै नायफै आरो नैबिदि नोंनि ब्लगफोराव देखायफै जे नन बिटिआरनि मानसिफ्रा माबायदि कन्डिशनाव थांना थायो आरो दैफोर लोंनाय जानायफोरा माबायदि उसुबिदा सुबिदानि बाथ्रायै सोमोन्दै नोंथाङा नोंनि इउटुब चेनेलाव खनसे देखायफै जोंनि बिश्वनाथआव फैना आरो जोंनाव फै आं नोंखौ बेरायहोजोबगोन बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि खना खनला जोंनि जायगाफोरनि खना खनला नोंखौ आङो लाबथिंनानै बेरायहोजोबगोन माबायदि कन्डिशन माबायदि सिटुएशनाव थांना दं जोंनि रायजो जाबोदों जोंनि बर' हारिया आउट अफ बिटिआरनिया नोङो दिल्लीयाव थांनानै बे हाग्रामाखौ रायहैनाय बे दावराव देख्रेबखौ रायहैनाय नै बिदिजों खामानि सोलिया हारिनि मोनसे मोजां उन्नत लाबोनोबा भिडिअ फटेज बानायनानै इउटुबाव लागायफै देखायफै नाय गुबुन हारिया माबायदि सिखोमाना दोनो नै दा बुंनो थाङोबा बर'जों बर'नो एना एनि मैया हयथ' खोनादों आरो नुदों नोंथांमोना जिहेतु आरो दा नैबेयाव फंसे बाथ्रा बुङो दे आङो बड'लेण्ड टाइगारखौ मोजां मोनग्रा माखासे हेटार्सफोरा गाज्रि कमेन्ट हरनो हागौ आरो आङो कमेन्ट हरबाबो जेबो बाजाया आरो बड'लेण्ड टाइगार्स आदा बिथांनाबो गोबां साबस्क्राइबार दङ बर'नि बिथोराव बिथाङाबो जोबोद गिदिर इउटुबार हयथ' गासिबो सिनायानो बड'लेण्ड टाइगार होनना बुंबा गासिबो सिनायखायो उन्दैनिफ्रायनो गोरलै गोरलाम गासिबो गोजौसिम बा गिदिरसिम ना बारु जियानो जादोला मानो टाइगार आदा माने दुखु नाङो आरोना बर'जों बर'ल' नोङो नैबायदि थुलाय एरलाय नांलायबाय थानो दरखार गैया हारिनि थाखायबो मोनसे मोजां कन्टेन्ट लानानै फै मालाबा माने जोङो नोंनि गोदोनिफ्रायनो साबस्क्राइबार ना जोंथ' मैया दाख्लैसो इउटुबार जग्ल' जथ' जाम्बा मानसिफोरनि होननायखौ नोङो दा दुखु दाजा स' गाइस हारसाफोरना नुवाखै निउस पर्टेलफोरा माबायदि हारसा जाथिया माबायदि जोंनि बर'खौ माबायदि नाख्रेबना दोनदों आरो नाख्रेबना जागासिनो स' नैबेनि सायावनो आङो फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों बिसिना खिफिनाय मानि निउस पर्टेलाव होयो बै दाख्लैबावसो जिहेतु भाइरेल जादोंमोन सासे हाबा जाखानाय आइजोआ गोजौनिफ्राय कालबारनिफ्राय फाखोनै फाखोथाम बेलथायनानै दैयाव बारजुमनाय नैबे बारजुमनायखौनो खनले खैथा चेनेलाव नों नायनो खर' गिदिंलायनाय जादोंमोन आं बाला हारसाफोरनि निउस माबाफोरखौ नैबेयावनो आङो सब आनसाबस्क्राइब बानायनानै सेस ब्लग बानायजोबदों दै आङो खोनासंनो बानायनो आरो जोंनि बर'खौ नाय अबा इण्डियान आइडलाव देरहानाय बक्साराव देरहानाय मोजां टाइटेल नाम खामायनाय IPS सेक्सनाव पास जानाय आरो गावसिनाथ' मा नायदो ओरैबायदि मोजां बुंफ्लानानै आमार हेरिया नहय आमार हेतुए नहय एनेके आमुक आनिले नहय आमुके तेनेके उरले नहय माने खिफिनाय मानि बिसिना नाम जायो निउसाव नुयो जोंना बर'आ सोरबा ओइ माबा मोनसे नाम खामायना फैबा आसामिस निउसफोराव नोंसोरो नोंथांमोना नुदोंना आंनि भिउवार्सफोरा आंनि साबस्क्राइबारफोरा थांखिना बुंनो हागोन ना खैथा निउसाव होदों आमुखिया इण्डियान आइडलाव देरहाना फैदों बा IPS जादों
बा डाक्टार गिदिर MBBS जाना फैदों बा एयारलाइनाव खामानि जब मावग्रा मानसि ओरैबायदिखौ सोरबा मालाबाफोर आर्मि बिसिनाथ' आरो आर्मि रिटायारमेन्ट जानायफोरखौबो बिसोरो निउसाव खैथा निउसाव होगोन माने खुनु पात्तायानो गैया जोंना बर'फोरनालाय खैथा निउसाव होयो बेफोरबायदिखौ आरो ओरैबायदि बाख्नायो बिसिना बा दल पेपा ओरैबायदि दामलायनानै गगना दामलायनानै ओरैबायदि मोसालायना बरायगोन आरो बिसिना बा जोंनाथ' आरो बिदि बरायाबो माथो होनो बहुद दुखुनि बाथ्रा आरो बर'नि देरनायखौ माने नायनो हाया नैबे मोनसे हारिया जोंनि बर'नि मोजां जानायखौ थाइसे मेगनजोंबो नायनो हाया होननानै आङो सिगांनिफ्रायनो बुंबोखादों ओंखायनो सांग्रां जा बर'फोरा आरो मैयासो जिहेतु मुस्लिमजों बुथार जाबावबाय होननाय खोनादों नै दानि बावैसो माबा मोनसे बसुमतारी आरो मानो बेबायदि जायो बर' हिनजावफ्रा मुस्लिम जिखुनु बर'नि अनगा जिखुनु जाथियानो बर'जों मोनसे माबा देहानि सोमोन्दोआरि सोलेरजों गेलेनो थाखायसो बर'खौ गोसो थोफ्लायो आरो मोजां मोनफ्लायो नोंना नैबे अहाबानो बर'खौ नोंनि हिनजावबाबो नोंखौ सैला आरो नैबेखौ आरो मोजां मोनथिना लानाया गाहाम आरो जिहेतु बांगालबावसो दारि गोलावबावसोमोन नैबेजों थांना जुन्थु बुथारजानाय माबा मोनसे बसुमतारीलै आं बेफोरखौ बारा ताल लाबाय थानो बायो साला बुथारजानो साला गुन्दिनि थाखायनो बुथारजानो साला थैनांबाय गावनो जिउ बोथोरा खोमानांबाय दा सोरनि दाय बिमा बिफानि दाय ना गावनिनो दाय गावनि थैनायनि लामाखौ गावनो बानायना लायो मानसिया मोजांबाथ' दाहालागै बेलेग गुबुन माने जोंनि बर'जोंनो हाबा जानायबाथ' दाहालागै नोङो न'खर संसार आरामसे खुंथाय खुंनानै जानो हागौमोन नोङो दा अबथिरानो जिउ खोमानांबाय बुथार जानांबाय बेबो बुथार जादोंसो हारसिंनो थैनायबाथ' बेलेग खोथा बैसो जानानै ना जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आङो बड'लेण्ड टाइगार आदा माने फंनैसो बाथ्रा बुंफ्लानाय जाबाय नोंखौ नोंबो गाज्रि मोननाङा माने जोङो रावबो UPPL निबो नङा आरो BPF निबो नङा जोङो नन बिटार आउट अफ बिटारनिसो दै खिन्थु दुखु नांदों आरोना नैबे बर'जों बर' एना एनि दावराव दावसिखौ नोंथाङाबो जिहेतु लाबोबाय थाया कन्टेन्ट मोनाबा बेलेग कन्टेन्ट बानाय माथो बेलाय दावराव देख्रेब सोरबा BPF नि सोरबा UPPL नि बेफोरबायदिखौ बुंबाय थानो नाङा जोङो खोनासंनो बाबाय आरो नायनो बादों नैबिदि कन्टेन्टफोरखौ जाहाथे नोंथाङाबो दिल्लीयाव थांदों मोजां लकेसनफोरखौ देखाय जोङो नायनायाव रेडि जोंथ' नायनायाव रेडिखा नोंथाङा जिहेतु मोजां कन्टेन्ट लाबोगोन आरो गोसो जायोबा फैबानो जाबाय बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव आङो नोंथांखौ सानसे लाथिंनो आङो रेडि जोंनि बे बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव नैबे नदुवार हालामाव आङो नोंथांखौ लाथिंबाय थानो रेडि माबायदि कन्डिसन माबायदि सिटुवेसनाव रायजो राजाया खुंथाय खुंना दङ दाबायदियाव नैबेखौ आङो नोंथांनो देखायजोबगोन लामा पाति माबायदि आरो दै लोंनाय सुबिदा उसुबिदानि बिसय नोंथांखौ आङो गासिबो देखायजोबगोन आरो नोंथाङा इउटुबाव भिडिअ बानायना हगारनो हागोन आं नोंखौ मोजां थाखायसो बुंदों आरो गाज्रि मोनना लाब गैया खिन्थु आङो डाइरेक्ट बुङो गाज्रि मोनना लाब गैया आङो डाइरेक्ट बुङो गाइस हारसाफोरजोंथ' आरो नाख्रेबजाबायानोसै बर'फोरा ना मा होनो होमबाबो सांग्रां जाना थानाया मोजां गाइस दिनैनि ब्लगखौ आङो बारा गोलाव बानायदिया नै ब्लगखौ आङो ससेल' बानायनाय जाबाय नैबेखौनो बुंनानै दोनथ'नाय जासिगोन जय हिन्द जय भारत वन्दे मातरम जय बर' हारि थांना थाथों बर' राव गेवलांथों जय